नोंथांमोननि बयनिबो मानिजाथाव बिटिसिनि सासे गोख्रों दैदेनगिरि मानव गेदेर सन्जय स्वर्गियारि बिथां दासो बिबुंथि लाखिनाय इउकेपिएल दोलोनि सेक्रेटारि समनाथ नार्जारी बिथां लोगोसे गासिबो बिटिसिनि 40टा समस्तिनि बुथ कमिटिफोरनि गाहाय दैदेनगिरि जोंहा वज्र बसुमतारी बिथां आरो लोगोआव जौसाङाव जिरायनाय साफ्रोमबो सनितपुर जिल्ला उदालगुरि जिल्ला आरो गासिबो जिल्लाफोरनि बेवहाय नुजाफैनो हानाय दैदेनगिरि बिथांमोन आइजो गांखंनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासिबो दैदेनगिरि बिथांमोन आरो सेंग्रा युथ गांखंनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासिबो दैदेनगिरि बिथांमोन जि मिथिनो मोननाय जोंनि नैबे ओनसोलनि 14टा बुथ कमिटिनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासिबो नुजाफैनो हानाय बुथनि मेम्बार बिथांमोन गावखौनो गौरब मोनदों नोंथांमोननि बे प्रथम जि बुथ कमिटिनि मिटिं जादों बाहाय नुजाफैनो हानानै बावैसो ओरैहाय माबा मोनसे बाथौ मन्दिर दङ बे बाथौ मन्दिराव बिटिसिनिफ्राय रां अनसुंथाइ हरनाय जादोंमोन बे मेलाव आं नुजाफैदोंमोन आरो दान्दिसे नैबे स्कुलाव बे स्कुलनि जौगानाय आरो बे गामिनि थासारिनि सम्पर्के रायज्लायलायनो बेवहायबो फिसा मेल मोनसे खालामनानै थांनाय जादोंमोन आरो दिनै थाबैनो सेकेन्ड टाइमनि थाखाय बे स्कुलनि खाथियावनो बे फोथाराव गासिबो जोंनि बे सनितपुर जिल्लानि बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोनजों नुजालायनो मोननानै जोबोद मोजां मोनदों रायलायनांगौआ गोबाव दङ बुथ कमिटि मानो दानाय जाखो आरो बिनि मिटिं मानो खालामनाय जाखो बे समा बोरै बोरै फैखो बेखौ बिजिरब्लानो जोङो जोंनि इतिहास जारिमिनखौ बुजिनो हायो हारि हिसाबै जोङो हाजार हाजार बोसोरनिफ्राय गोबां जारिमिन सृष्टि खालामबोबाय इतिहास सृष्टि खालामबोबाय जोङो एखमबा एखमबा गाबनायनि इतिहास जेननायनि इतिहास एखमबा मोननांगौनि जुजिनायनि इतिहास देरहानायनि इतिहास रंजानायनि इतिहास गोबां बे रोखोमै जोङो थांनानै थाबोदों आरो बिसेसकै नोंथांमोननि नैबे हाया सनितपुर जिल्ला तेजपुर बे हाया जोंनि हारिनि समग्र कृष्णनि जुगनिफ्राय जुदि लायो बेवहाय जोंनि हारिनि जारिमिन भर्ति बे हाया बेफोरखौ बुंलायनांगौब्ला गोलाव सम लागोन थेवब्लाबो दिनै नोंथांमोननि बेवहाय जिहेथु आं गसंनानै दङ जोंनि दानि जारिमिनखौ जुदि जोङो गोसोखाङो गोदोनि जारिमिनखौबो जोङो गोसोखांनांगोन एसे एसे जोङो रायलायलायनो प्रयोजन दङ আজি আপোনালোকৰ এই শোণিতপুৰ জিলাত প্ৰথমবাৰৰ কাৰণে আমি ঐতিহাসিক দিন বুলি ক'ব লাগিব কাৰণ ৰাজনৈতিকভাৱে আজি বড়োলেণ্ডৰ লগত আপোনালোকে কানেক্টেড হৈ গৈছে नांजाबबाय बेयो जाहैबाय बयनिख्रुइबो देरसिन रंजानायनि दिन आरो आङो बे समावहाय आंनि बाथ्राफोरखौ बुंनायनि आगोल नोंथांमोननि जि दुख बेदना जे बर'फोरनि दा नैबे जुगनि जि जुजिनाय जोंनि बे जारिमिनाव नोंथांमोननि गोथां थै बे जायगायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायनि आगोलाव जे बर' साहित्य सभानि सोमावसारनाय भाषानि सोमावसारनाय संस्कृति लाखिनायनि सोमावसारनाय जाति हिसाबै सिनायथि मोननांगौनि सोमावसारनाय हानि सोमावसारनाय हानि मोनथाय मोननांगौनि सोमावसारनाय बे समनिफ्राय लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद
बेनि उनावहाय BLT, बेनि उनावहाय NDP समग्र थैजों अरजों बे सोमावसारनायाव नोंथांमोनहा जेरैबायदि बाहागो लाफानांदोंमोन, सुखु दुखु दिन हर बेनि खस्थ' भुगिनांदोंमोन, थेवब्लाबो BTC जानायनि उनावबो गावनि रायजो सृष्टि जानायनि उनावबो नोंथांमोननि बे समग्र बर' रायजो राजाफ्रा जे गाबनानै मेगनाव मोदै लानानै जे गोजानाव थानांदोंमोन, बेनिफ्राय मुक्त होदों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि प्रमद बर' आरो लरेन्स इस्लारिमोननि दैदेननायाव, बे UPPLनि दैदेननायाव, दानि दैदेनगिरिफोरनि दैदेननायाव, उरखाव गोरा ब्रह्ममोननि दैदेननायाव दिनै गमामायै गोलाव बोसोर नोंथांमोननि जि लुबैनाय हास्थायनाय माने आसा आकांक्षा बेखौ पुरन खालामनानै होदों जे गावनि रायजो बड'लेण्डजों सरजाबफानानै ग्रों ग्रों जेरै क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरियाव जोंनि बिदा फंबाय बिनानावफ्रा गावनि भाषा, गावनि संस्कृति, गावनि परम्परा धोरोमखौ लानानै जेरै थांनानै थानायनि मोन्थाय मोनदों, जोंनि नैबे सनितपुर जिल्ला ओरै बिश्वनाथ जिल्लानि बर'फ्राबो जोंनि बिब' बिनानाव बिदा फंबायफ्राबो बे मोन्थायखौ मोननांगौ, बे अधिकारखौ मोननांगौ, बे आसा खालामनाय, बे थिरांथा लानाय बे समग्र सिमांनि खोथाया दिनै मोगथाङाव जानानै फैदों एकमात्र बे दैदेनगिरिफोरनि थाखाय। दा आं बेनिखायनो प्रमद बर', उरखावगोरा ब्रह्म, लरेन्स बसुमतारी, समग्र दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोन, UPPLनि गासिबो दैदेनगिरि बिथांमोननि थाखाय नोंथांमोना जेन' खेबसे गिदिर आखाइ खबनानै होयो, बिनि थाखाय नोंथांमोनखौ खावलायो। दिनै जोङो मुक्त मोनदों, जोङो फ्रि जादों, जोंबो सिन्था खालामनो हादों जे क'क्राझारनि बर' फिसाफ्रा जेरैहाय 2003 सनाव BTC दानायनि उनावहाय लासै लासै जौगानाय मोखांथिं थांनो हादों। जि जौगानायनि दरजाया बन्धमोन, BTC दाखांनायनि उनाव बे दरजाखौ जोङो जौगानायनि दरजा होननानै खुलिनानै लानो हादों। लामा बान्दो दालां बानायनायजोंल' खोथा गैया, जोंनि स्कुल कलेज फरायनाय, साइस्थ' हस्पिटाल बायदिसिना बेफार बानिज्य, जोंनि कला कृष्टि, जोंनि भाषा रखना बेकन, दामनाय देनाय मोसानाय गेलेनाय जेरावबो जोङो जि उथ्रिनो हादों, आगानलांनो हादों। नोंथांमोननि बे सिमां बेवहाय जोंनि बड'लेण्डनि बर'फ्रा जेरैबायदि रायजो जानो हादों, बे जोंनि बेहायबो बिदिनो मोनजानांगौ, बे सिमाङा बेहाय दिनै जाफुंदों। दा बेखौ जाफुंबाय होननानै साननानै लाब्लाल' जानाय नङा, जोङो हजोंहायनि राजनिति माबायदि सोलिदों, बबे दिगजों थांदों, बेखौ जोङो सिनायनो रोंनांसिगोन, सिन्था खालामनो रोंनांसिगोन। माइकआ बोरैबा जा मोनदों, बोरैबा बे दं नामा बे बोरैबा रोंफिनबाय थादों। क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरिनि मानसिफ्रा BTC जानायनि उनावहाय, BTR जानायनि उनावहाय जेरैहाय थांनानै थानायनि मोनसे सिमां मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय माने लामा मोननाय बायदि मोनदों। आं सानो दिनै नोंथांमोननि गोसोआवबो बे फैदों जे जोंबो जोंनि बिदा फंबाय हरैहाय बड'लेण्डआव जेरैबायदि थांनानै थादों, एबारनिफ्राय बे थांनानै थानो मोननायनि लामाया बे जोंबो मोनसिगोन, बे आसाखौ दिनै जोङो बयबो सिन्था खालामनो हादों। बे रंजानायनि दिन, खिन्थु रंजानानै जों फोजोबनो हानाय नङा। जोंनि गेजेराव बेखौ लानानै दहाय समनाथ नार्जारिया फंनैसो बुंदों जे राजनितिनि खोथा लानानै सोरबा सोरबा आरोबाव बे UPPLनि दैदेनगिरिफोरखौनो, बे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौनो आरो रायखोमादों, बायदिसिना खोथा बुंदों। रायखोमाग्रा, मेगन साग्रा, बोराबग्रा, खुद्रिग्रा, मोननाय मोनैखौ लानानै गाज्रि मोनग्रा, जायगायावनो मानसिफोरखौ नासयग्रा, बेबायदि गोसोनि आखलनि मानसि थायो। जोंनि समाजा बेबायदि मानसिजों थांफानो हाया। जोंनि सिन्ताधारा, जोंनि जौगानायनि लामाया बेबायदिजों जानाय नङा। दिनै जोङो सनितपुर जिल्लानि जेसेबां गामिया बड'लेण्डआव हाबफाबाय, जोङो खुसि जाबाय। नाथाय नोंथांमोना सिन्था खालामनांगोन, जाय गामिफ्रा दासिमबो हाबाखै, बिथांमोननि दुखुखौबो जोङो बुजिनांगोन। गतिके जों हाब्बाय होननानै जोंहाल' रंजानानै जानाय नङा।
जायफ्रा हाबाखै बिसोरखौ गाबोन नङा समफोर नङा अबेबा मोनसे समावहाय जोङो ग्रोम ग्रोम बिदा फंबाय बायदि रायजो जानो मोननायनि जोङो जेरै थांनानै थानायनि मोनसे लामा नुदों बिथांमोननोबो थांनानै थानायनि लामा नुहोनो थाखाय बिथांमोनखौबो आरोबाव दिनै जेरै सोनो हादों सोनो हाफिननायनि खामानि मावनो हानायासो बयनिख्रुइबो देरसिन खोथा दिनै जोङो भट होजेननो थांनो नागिरदों बे खोथाखौ दाबाव जे प्रथमबार नोंथांमोनहा गावनि रायजोनि दैदेनगिरि जाय दैदेनगिरिया जोंनि सुखु दुखुखौ बुजियो जाय दैदेनगिरिया जोंनि मोननांगौ मोनथायनि सम्पर्के गियान दङ जाय दैदेनगिरिया जोंनि दुखु सुखुखौ नायसननानै जोंनि थाखाय खामानि मावगोन खस्थ' खालामगोन बेबायदि व्यक्तिखौ दैदेनगिरि हिसाबै बासिनो थाखाय नोंथांमोना प्रथम भट होगोन बे प्रथम भटखौ माब्लाबाबो भुल दाख्लाय जाय मानसिफ्रा बे खामानिखौ मावनानै होदों बिसोरो दिनै जोंनि थाखाय देबताजों समान मोदाय मोदायजोजों समान गतिके बे मोदाय मोदायजो जायफ्रा जोंनि थाखाय खामानि मावदों जायफ्रा जोंखौ माने थांनानै थानायनि मोन्थाय दिनै लाबोनानै होफैदों बिथांमोननो जोङो बिबार बारसे बावनि बे बिबार बावसेया फैगौ बे सेप्तेम्बर दानाव जि भट जागोन बे भटआव नोङो जि भट होगोन बेखौनो बिबारनि माला हिसाबै नोंथांमोना दा साननानै था दिनै दैदेनगिरि बेवहाय नै सन्जय स्वर्गियारि बिथांमोन फैदों आरो गोबाङा फैगोन इलेक्शन समाव फैगोन बा बिनि आगोल फिसे फैखांखाबाय आंजों लोगोसे बै समाव प्रमद बर'निफ्राय आरम्भ खालामनानै जोङो गोबां दैदेनगिरिफोर बे ओनसोलाव हाबफैदों बावैसोनो बेबायदिनो समग्र ओनसोलाव बयबो हाबफैजोबगोन गतिके सोरबा माबा बुंदों नै उमुकनोसो होनांगौ थुमुकनोसो होनांगौ गाबोन समफोर जि मानसिफ्रा फैनानै बुंफैगोन बेजों रावबो माबानो आन्दायनो नाङा बेजों रावबो गोदावफानो नाङा जोंहा एकमात्र सिन्था खालामनांगौ दिनै बियो पसिबल जादों जे बे गामि हाबनाया बिटिसिजों सरजाबफानो हानाया बियो गोरलै खोथा नङा बिराद गिदिर खोथामोन बियो बेखौ लानानै अबेबा मोनसे समावहाय चन्दन ब्रह्मनि जोङो मुर्ति बानायनानैबो सावलायलायनाय जाबाय सोरनिबा दैदेनगिरिफोरनि खोथा बाथ्राखौ बुजिलायैयाव सोरबाया माबा मोनसे बुंफ्लांनायाव गोबां जोंनि गेजेराव एना एनि भुल बुजाबुजि फैबाय दिनै खिन्थु बेफोरखौ गासैखौबो स्रां खालामना होदों बे इउपिपिएलनि दैदेनगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना गतिके जोङो खौसे थानांगोन बिथांमोनखौ जोङो आरो जोंखौ दैदेननो सुबिदाखौ होबावनांगोन ओंखायनो गोनो गोथो खुनु साननांगौ गैया सोरबा फैनानै जेखि बुङा मानो जाय दैदेनगिरिफ्रा जोंनि थाखाय खामानि मावबाय बिथांमोनखौनो जोङो दैदेनगिरि बानायफिनगोन बे समायखिराखौ नोंथांमोनहा बयबो ला आरो फैगौ इलेक्सनाव बे रोखोमैनो भट हो दासिमबो मावनांगौ जोंहा गोबां दंथारो जोंनि बड'लेण्डआ अबेबा मोनसे समाव जोङो फुरा फुरियै आं हारसायाव बुंथ'ला दे माखासे खोथा बुं जोंहा फुरा फुरियै आलादा रायजोखौ जोङो बानायखाथारनांगोन आंनि बुंनायखौ एखमबा हयथ' नोंथांमोनहा खोनानो मोनदों जे बिटिसि दानाय समाव आंबो सासे सरकारजों बिएनटिनि जानानै रायज्लायग्रा मानसिफोरनि गेजेराव आंबो सासेथार प्रथमनिफ्राय जोबजासिम लिरनाय बुंनाय बेवहाय आंनो बाहागो लाफाबोनो मोनदोंमोन आं दाख्लै मोनसे खोथा बुंदों जे बड'लेण्डआ जुदि मोनसे कन्टिगुवास एरियानि गेजेराव दङ आरो बेखौ जोङो लाखिनांगोन दिनै सोरबा बुंनो नागिरदों जे सेटेलाइट जाबाय बिटिसिआ हरै माखासे थाबाय ओरै माखासे थाबाय लेथेर फेथेर जाबाय गफोरजों ओरैजों नांजाबला ओरैजों उदालगुरिजों नांजाबला सेटेलाइट फर्माव जाबाय सेटेलाइट फर्माव थाब्लाबो कन्टिगुवास एरियायाव थाब्लाबो मोनसे रायजोआ रायजो आं दिनै नोंथांमोननि बुंनि मोनसे समाव पाकिस्तान आरो हिन्दुस्तान भारत स्वाधीननि उनावहाय सोनाबहा पाकिस्तान आरो ओजोंहाय बांलादेश दानि बांलादेशआ बै समाव मामोन पाकिस्तानमोन आरो बेखौ मा बुंदोंमोन पाकिस्ताननि गेजेरावनो बेखौ पुब पाकिस्तान होननानै बुंदोंमोन दानि बांलादेशखौ खिन्थु बियो पाकिस्तानमोन
दाबो नोंथांमोना नाय ओरै कार्बि आंलंआबो जोंनि बड'लेण्ड बायदिनो मोनसे 6 शिड्युल किन्तु बे कार्बि आंलंआ मोनसे बाउन्डारिनि सिङाव गैया बे बाउन्डारिनि बाहेरायावबो दङ कार्बि आंलंआ बेखौ जुदि सेटेलाइटसो जोंनो नाङा होननानै बुङोब्ला बे भुल जागोन दा थेवब्लाबो आं मोनसे खोथा बुंदों जे जोङो फोनांजाबथारनांगोन सनितपुर जिल्लाखौ उदालगुरि जिल्लाजों फोनांजाबनांगोन जोङो इतिहासाव मोनसे नुदों जे दानि इजराइल आरो पेलेस्टाइन जेरावहाय जुद्ध जाबाय थादों बिसिनि हाया इजराइलआ नैबावबो दङ बैथिंबो दङ पेलेस्टाइनआ बैथिंबो दङ ओरैबो दङ किन्तु बिसोरनि बाउन्डारिया मा जादों मोनसेल' लामा दरिलग नैबे लामा नैबो इजराइल हरैबो इजराइल बे लामाया किन्तु पेलेस्टाइननि अबावबा ओरै दङ नैबेबो इजराइल बै लामानि हरैनाबोनि बेलायावबो जोङो बिनि थाखाय जोङो दाबिनांगोन उदालगुरि जोंनि हासनै दैनिफ्राय सेर जेसेबां अरुणाचल हाजो दङ बे अरुणाचल हाजोनिफ्राय जेरावहाय जोंनि मानसि गैया जायखौ जोंनो होआ आङो बुंदों आं बे खोथाखौनो माने नांफ्लायबाय थानानै बुंदों जे बे भुटान माबानिफ्राय अरुणाचल बर्डारनिफ्राय जोंनो बुरजा नाङा 100 मिटार जिहेतु बेयो फरेस्टनिसो हा 100 मिटार बे हाखौ जोंनो होनांगौ बड'लेण्डनि अब्लानो जोङो बेजों हाजो सेर लांनानै जोंनि बे बर' फिसाफोरनि जि हा बिटिसिआव हाबनाय गामिफोर बेखौ जोङो फोनांजाबनानै लागोन अब्लानो जोंनि बड'लेण्डआ कन्टिगुवास एरियानि आन्दाराव फैगोन बे जोङो थाखो खालामलांनि आं दहाय बुंदों जे जोंहा गोबां इतिहास थांबाय जोङो गणतान्त्रिक भाबे आन्दोलन खालामबाय जेबो मोनाखिसै बुग्लिजाबाय बुथारजाबाय बेनि उनावहाय जोङो रागा जोंबाय अस्त्र हमबाय अस्त्रजों थैजों अरजों जोङो जुजिबाय गावथार जाबाय हाजार जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानावफ्रा जोंनि मेगनावनो थैनांबाय बेजोंबो जोङो हाजोबाखिसै सरकारजों रायलायबाय एसे जोंनि लुबैनाय आलादा रायजो नङाब्लाबो दिनै जोङो बिटिसि बिटिआर मोननो हाबाय जोंनि बिथाखौ जोङो दा गायनानै लानो हाबाय बिथा न' लुनोब्ला बिथाखौ नांग्रोनांगोन मोनग्रोनांगोन बिथा गैयाब्ला नोङो जेबो खालामनो हाया दा बे बिथायाव थानानै जोंनि बर' बिमानि रावखौ जोङो फेदेरनो फोलावनो फुवारनो जोङो दिनै स्कप मोनबाय आरो मावगासिनो दङ बर' साहित्य सभा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गोबां आफादफोरनि नाजानायाव बे जागासिनो दङ भाषाया 8 शेड्युलाव थांबाय दिनै 8 शेड्युलाव असमिया भाषाया जि मर्यादा दङ बर' भाषायाबो बे दिनै मर्यादा दङ बङालि भाषाया जेरै मर्यादा दङ बे मर्यादाया जोंनि बर' भाषायाबो दङ मोनसे पान्जाबि भाषाया जि मर्यादा दङ बे मर्यादाया जोंनि बर' भाषायाबो दङ दिनै बे स्टेटासाव थांबाय जोंहाबो बड'लेण्ड जोंनि रायजो होननो दिनैहाय 9000 स्क्वायर किल'मिटार जोङो हा मोनबाय बेनि गेजेरावहाय जोंनि भाषाजों लोगोसे राव हारामु गोदो गोदाय मोनसे सम फैबायमोन जोंनि बर'फ्रा बर' रायलायनो लाजिबायमोन हारसा रायलायब्लासो गावखौनो गोजौ थाखोनि मानसि होननानै साननानै लाग्रा जाबायमोन जोंनि ओरैनि सानजानि खोथाखौथ' बाथो क'क्राझारावनो सोरबा प्रफेसार सोरबा डक्टर सोरबा इन्जिनियार जानानै थाङोब्लानो बिसोरो बर' रावखौ रायलायनो लाजिग्रा जाबायमोन दख'ना गानहोलामोन जोंनि बिनानाव जोंनि फिसाफोरखौ कलेजाव दख'ना गानहोआमोन फुनानैबो होयोमोन दा बेफोर परिस्थितिनिफ्राय जोङो राजनैतिक क्षमता मोननायनि उनाव जोंनि सिद्धान्तखौ जोंनो लानो हाबाय नङा जोंनि स्कुल कलेजाव गासिबो खान्थाल मादानि इउनिफर्म गाननाय जागोन बे सिद्धान्तखौ जोंनो लानो हाबाय नङा जोंनि उमुगाव ओरै गाननानैसो थांगोन जोंनि मन्दिराव थाङोब्ला जोंनि आइजोफ्रा उमुक गानगोन थुमुक गानगोन बे सिद्धान्तखौ जोंनो लानो हाबाय नाथाय गोदो समावहाय मा जायोमोन सोरबाया बुङोमोन मन्दिराव फैयोब्ला नोंसिनि बे बस्ता बायदि दख'नाखौ गाननानै फैनो मोना उमुकसो गाननानै फैनांगौ नोंसिनि बे बर' भाषा थेंथें थांथांखौ रायलायनो मोना उमुकसो रायलायनांगौ बायदिसिना बे रोखोम जाजोब्बायमोन बेनिफ्राय जोङो दिनै मुक्त मोनबाय आरो जोङो थांबावनांगोन गोबां जोंहा
माने स्ट्रागल जोङो खालामबोनांदों जुग जुग बोथोरनिफ्राय दिनै ओंखायनो बर' राव हारिमु फोथांनायजों लोगोसे राजनैतिक भाबै जोङो एसे मुक्त मोनबाय जोङो स्वाधीन मोननाय बायदि दिनै बे जाथिया दङ आरो नोंथांमोनखौ बेवहाय साबसिनै दैदेननो थाखाय दिनै इउपिपिएल नि प्रेजेन्स बाहाय सफैबाय मैया दाखालिसिम बे गामिया हाबनायनि आगोलसिम नोंथांमोना खोनाबाय थायोमोन जे माबा बिपिएफ नो हाग्रामा महिलारि इउपिपिएल नो प्रमद बर' नांलायदोंनो उमुगा हाग्रामाया ओरै होननानैसो बुंदों प्रमद बर'आ ओरै होननानै बुंदों बुजिनो हाख'वा जादोंमोन नोंथांमोनहा गोलाव सम हाग्रामा महिलारिया नोंथांमोनखौ दैदेनबोबाय खाम्फा बरगयारियाबो नोंथांमोनखौ दैदेननानै फैबाय खिन्थु नोंथांमोननि बे एसे एनै सोरखौबा अन्ख हरनाय सोरखौबा माबानाय बे गिदिर खोथा नङा हारि हिसाबै जोङो समग्र रायजो राजाफोरनि लुबैनाय गांनाय उखैनायखौ सुफुंनायासो गिदिर खोथा जों मावबोनो हायाखै दिनै प्रमद बर'नि दैदेननायाव जि गामिखौ सोसननो हाबाय बेनि उनावसो गथ' गथाय हिनजाव हौवा गोरिब धोनि साख्रियाल साख्रि गैयै बयखौबो सरकारि आसनिनि दारैहाय बे ओनसोलफोरखौ अनहरनो हासिगोन बाहाय जौगानायनि खामानि मावफैनो थाखाय हासिगोन दिनै क'क्राझाराव जि अधिकार दं बिनायनि खामानि मोननायनि नोंथांमोननि बे गामियावबो बे अधिकारा एखे जाबाय उमुक जायगायाव लामा नांगौ उमुक जायगायाव दैखर नांगौ उमुक जायगायाव स्कुल लुनांगौ उमुक जायगायाव हस्पिटाल लुनांगौ बे दाबिखौ नोंथांमोना दिनै आसाम सरकारनाव बिनांला बे दाबिखौ बिटिसि सरकाराव बिनो हासिगोन गावजों गाव नांलायनानैब्लाबो लाबोनो हासिगोन आरो आं खोथा होयो प्रथम एबार सरकार जानायनि उनावहाय जोङो प्रथम बे ओनसोलाव शिक्षानि खामानिखौ जोङो आगोल मावगोन हानि खामानियाथ' दंखायो जिहेतु बिटिसिनि सिङाव फैबाय जोंहा आसाम गभर्नमेन्टजों खोथा गैला आसाम गभर्नमेन्टजों खोथा गैला बे हानि अधिकारा जोंनाव फैबाय गतिके बबेबा फरेस्टनि हाखौ एफआरएनि आन्दाराव होनांगौ सोरनिबा सरकारि हाखौ नामजारि खालामनानै होनांगौ सोरनिबा बिफानि हाखौ फिसालानो ट्रेन्सफार खालामनानै होनांगौ बेनि अधिकारा गासिबो जोंनि आखाइ मुथियाव फैबाय जेब्ला बे गासिबो जों मावजोबनानै होगोन 2003 निफ्राय 2025 सम खय बोसोर जाखो 22 बोसोर क'क्राझार उदालगुरि बाक्सा चिराङा जौगानायनि खामानिनि खौटि थाखानि खामानि जाबाय 22 बोसोरनि उनावसो नोंथांमोना दिनैहाय मोननो थांगासिनो दङ ओंखायनो बिटिसि सरकारा एबार बे ओनसोलखौ गोदानै हाबनाय बे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर'फोरनि ओनसोलाव जि नांगौ बयनिख्रुइबो बांसिन रां हरनानै बेफोर खामानिफोरखौ बोसोरनै बोसोरथामनि गेजेराव जिया 22 बोसोर नांदों बेखौ बोसोरबानि गेजेरावनो कमप्लिट खालामनायनि जोङो आसनि लागोन जेराव रावबो उनाव थालाङा बे जायगानि जोंनि गेलेग्राफोर सुबिदा मोनामोन जोंहा अंकितामोन ना अंकिता बर' जमुना बर' बिसोरखौ जोंनो सहाय होदों जोंनो जिग' थानानै जोङो सहाय होदों आरो स्पेसियेलि माबाखौ मा होनोमोनलाय नङा सासेया जमुना दिनै मोनसे लेभेलसिम सहैबाय आरो गोबां दङ क'क्राझार चिरां बाक्सायाव बे रोखोम जुदि जोङो सुबिदा होनो हायो क'क्राझाराव जेरै साइ दङ सायाव थाजोबनानै जोंनि फिसाला फिसाजोफ्रा जानाय लोंनाय फरायनाय खालामनानै जेरैहाय गेलेनो मोनो बे ओनसोलनि जोंनि फिसाला फिसाजोफोरखौबो बे रोखोम सुबिदा होनो हायोब्ला बे ओनसोलनिफ्राय गेलेनाय मोसानाय दामनाय देनायाव बहुत मानसि ओंखारगोन उदालगुरि क'क्राझारनिखौ बेनिफ्राय बिसोर नोंथांमोननि बे जायगानि मानसिफ्रा आगोल लांनो हागोन जों बेखौ नुगासिनो दङ गतिके बे दिगावबो जोङो खामानि मावगोन आं गोलाव बुंफ्लांबाय जेबो सिन्था खालामनो नाङा दिनैहाय बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा आरोबाव बांसावफैदों प्रमद बर'आ ओरैसो इउपिपिएलनो भट होनो नाङा बिसोरो जाथिखौ फानबाय हा फानबाय ओरै फानबाय आङो बिपिएफनि भाइस प्रेसिडेन्टमोन
हाग्रामानि दिनाव 15 बोसोर बे सरकाराव आङो डिपुटि चिफमोन आगसि आगदा आगोल उन आंनो सहाय खालायोमोन सरकारनि माबा मोनसे खोथा बुंनांगौब्ला आंनि खुगाजों बुंनाय जायोमोन आंनि आखाइजों लिरनाय जायोमोन मानोना आंनो स्पोक्स पार्सनमोन दा आङो बिपिएफ दलखौ नागारनानै इउपिपिएल आव फैदों गोबां खारन दङ गासिबो खोथाफ्रा हंग्ला हंथा बुंजाजोबा नोंथांमोना मोनसेल' सिन्था खालाम जे सानसुमा खुंगुर बैसुमतारी जायहा पार्लियामेन्टआव थाब्लाबो बड'लेण्डनि खोथा बुङो हाथायाव थाब्लाबो बड'लेण्डनि खोथा बुङो बास गाखोब्लाबो बड'लेण्डनि खोथा बुङो ट्रेन गाखोब्लाबो बड'लेण्डनि खोथानि बाहेरा जेबो गैया आलासि जानायावबो बड'लेण्ड बिदा फंबायजों रायलायनायावबो बड'लेण्ड लोगोफोरजों जिरायनायावबो बड'लेण्ड बिनि खुगा बिनि खामानि बिनि समग्र सिन्ताधारा बड'लेण्डनि बादै जेबो गैयामोन बियो बिपिएफनि एमपिमोन 22 बोसोर नाथाय गोबां खारनाव दुखु मोननानै बे सानसुमा खुंगुर एमपिआबो बिपिएफ दोलोखौ नागारनानै हाग्रामा महिलारिखौ नागारनानै दिनै दलर जिरायनानै दङ जदिअबा बियो गुबुन पार्टियाव थाङाखै इउपिपिएल आवबो फैयाखै बिजेपिआवबो थाङाखै खुनु पार्टियाव थाङाखै बियो नाथाय हाग्रामाखौ दुखु मोननानै गाज्रि मोननानै बिपिएफखौ गाज्रि मोननानै न'आवनो दलर जिरायनानै दङ जोंनि बिपिएफनि एमएलए दतमानि उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फानि बिदा परमेश्वर ब्रह्म बिथाङाबो बिपिएफ जालदाब नागारनानै दुखु मोननानै बोराबनानै इउपिपिएल दोलोआव हाबफैदों बे खोथाखौ नोंथांमोना सिन्था खालाम आरो सासेबाव बिपिएफनि एमएलए परमेश्वर ब्रह्म गसाइगावनि बिथाङाबो बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जादों ओरै फै सिडलिनि एमएलए मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथाङाबो बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान खालामदों बेनिफ्राय एसे सानजाहा फैदो बिजनी समस्तिनि एमएलए कमल सिंह नार्जारी सेनियर ज्येष्ठ व्यक्ति बिपिएफ दोलोनि एमएलए 8 बोसोर ना 10 बोसोर एमएलए जानानै फैनाय बेबो बिपिएफ दोलो नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जादों ओरै सानजाहा फैबावदो बाक्सानि गोख्रों दैदेनगिरि हितेश बसुमतारी नोंथांमोना मिथिगौ बिएलटिनि कामान्डारमोन बे एमएलएमोन बिपिएफनि बिथाङाबो बिपिएफ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जादों आङो डेपुटि चिफमोन आंबो बिपिएफ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान खालामदों गोबां खोथा दं सिङाव मोजां नंला बिथांमोननि सिन्ताधाराया माने सेल्फ सेन्ट्रेड गावखौ लानानै जाबाय रायजो राजानि हारि दानायनि राव हारिमु फोथांनायनि बियो बिसिनि माबायाव गैला राजनितिकआव गैला ओंखायनो दिनै इउपिपिएल दोलोनि जि यां दैदेनगिरि बिथांमोन जायफ्रा व्यक्ति स्वार्थ गैया समनाथ नार्जारी बिहा जेबो गावनि व्यक्ति होननाय जेबो गैया ना बियो इउपिपिएल आव बिराद गिदिर मोनसे पस्ट लुबैदों ना बे एमसिएलए जानो थाखाय टिकेटनि माबा मोनसे दरखास्त होदों जेबो गैया किन्तु सान हर बिथांमोनहा नोंथांमोननि बे सनितपुरनिफ्राय लानानै संकससिम खारदिंबायगासिनो दङ नै जोंहा फंबाय बज्रआ आखायाव बे फाइल लानानै बबे बुथ कमिटियाव मा रोखोम जागासिनो दङ बबे समस्तियाव मा रोखोम जागासिनो दङ गिदिं सान हर खबर लायो रायज्लायो बयखौबो लेंहरो फोरोङो खोन्थायो सुबुरन्थाइ होयो बे रोखोम खामानि मावदों आरो बेबायदिनो हाजार इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा खामानि मावदों बिथांमोननि निस्वार्थ खामानि मावनायनि सन्मान बे अनसुंथाइखौ जों होनांगोन रायजो राजाफ्रा अब्ला बिथांमोनहा गोलाव बोसोर आरो जाथिनि हारिनि खामानि मावलांनो हागोन आं गोलाव बुंथारबाय बयनोबो बे सान्दुङाव धैर्य हमनानै बे मेलाव नुजाफैनायनि थाखाय नोंथांमोननो बयनोबो गोसो सिंनिफ्राय अननाय मोजां मोननाय हरबाय माखासे खोथा बुंनो सानदोंमोन आरो दा बुंथ'ला उनावबो फैनो हागोन जायखिजाया भुलल' दाखायथारसै न'खर हा बुथ कमिटिनि मानसिफोरनि दायित्वआनो जाबाय जिसिबां हायो न'खर हाबनानै बयखौबो बुजिनांगौ आरो आं आसा खालामो नोंथांमोननि नैबे हरिसिङा समस्तिनि सिङाव नोंथांमोननि 14था गामिनियाव दा 10,000सो भट दङ 18,000 18था गामियाव 10,000 भट दङ
10,000 भोटाव जेन' 100टा भोटबो एफाले थाङा गासिबो जि 10,000 दङ 10,000 UPPL आव फैजोबो बेनि थाखाय साफ्रोमबो बुथ कमिटिनि आब'मोनहा बिनानावमोनहा बिदामोनहा फंबायमोनहा न'खर थांनानै रायज्लायहै बुजायहै सोरबा BJP फैगोन सोरबा BPF फैगोन सोरबा कंग्रेस फैगोन बायदिसिना खोथा बुंगोन एटलिस्ट नैबे प्रथमबार जि भट होगोन नोंथांमोनहा अन्याय भट दाखालाम बे भटखौ नस्थ' दाखालाम आं बेखिनिखौनो खावलायनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों मेलनि गाहाय आलासि